खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। जोंनि बिटिसि ओनसोलावनो बर' सुबुङा गुबुन हारिनि सुबुंफोरजों खास्रि बिस्रि बुथारजानाया थारैनो जोबोद दुखुनांथाव। मख'नो गोनांदि बिजनीनि UPPLनि दैदेनगिरि जीवानन्द बसुमतारीखौ थांनाय 29 जुलाइनि हरनि समाव लामाजों न'फारसे स्कुटिजों फैबाय थानाय समावनो लामायाव गाग्लोबनानै खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाया जादोंमोन। बिथांनि थैनायखौ गिबियाव लामा जाब्रबथायजों थैदों होननानै सानदोंब्लाबो बुथारनायनिबो सन्देह खालामनाय जादोंमोन, मानोना बिथांनि खर'नि उननि बाहागोआव गेदेर जोखोम जानाय सिनखौ नुनो मोननाय जादोंमोन आरो स्कुटिया जाब्रबथाय जानायनि जेबो सिन गैयामोन। बे जाथायखौ लानानै संदाननाया जागायनायनि उनाव बुथारग्रा दुथां अमृत सरकार, आशिक मादक आरो सन्जय साहा मुंनि 3 दायनिगिरिफोरखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। बे हमजानाय बुथारग्रा दायनिगिरिफोरखौ दायो गोख्रों साजा होनो थाखाय दाबि खालामदों चिरां जिल्ला एबसुनिफ्राय। खर'सा आसामनि दैबानाजों सैनांनाय नखरफोरनो हेफाजाब होनो थाखाय BKWSनिफ्राय गासै 1,15,000 रां गथायदों गिबि मन्थ्रिनि अनसुंथाइ थुबिलाव। मैयानि सानाव BKWSनि गाहाय मावफुं सोद्रोमा महेश्वर बसुमतारीनि दैदेननाय मोनसे थान्दै हान्जाया बे अनसुंथाइखौ गथायनाय जायो। बेनि अनगायैबो बिहारनि MLA आनन्द मिश्रायाबो गावनि दानसेनि बेथन एबा 1 लाख रां होनो थाखाय फोसावदों आरो बलिउडनि फावखुंगुर कार्तिक आर्यानआ गावनि फारसेनिफ्राय गिबि मन्थ्रि रिलिफ फान्डआव 1 कौटि रां आरो फावखुंगुर आयुष्मान खुराना बिथाङाबो 11 लाख रां अनसुंथाइखौ गथायदों। मख'नो गोनांदि बेनि अनगायैबो गिबि मन्थ्रिया खर'सा आसामनि गंब्रै जिल्लानि दैबानाजों सैनांनाय सुबुंफोरखौ 6 दाननि थाखाय दाहारनि किस्तिखौ रेहाय होनाय जागोन होननानैबो समाजारि बिजोंनि गेजेरजों फोसावनानै होदों। पाकिस्तानाव मोनसे खैला खनियाव गिख्रंथाव बेफ्रुनाय जाथायाव खमैबो सा 32 मावफारियाफोरा जिउ गोमादों। मिथिनो हानाय बादिब्ला पाकिस्ताननि बेलुचिस्ताननि राजथावनि कुवेटा ओनसोलाव मोनसे गिख्रंथाव जाथाया जादों। कुवेटा सोहोरनिफ्राय एसे जानगाराव थानाय सरान्स मुंनि ओनसोलनि गंसे खैला खनिनि सिङाव जानाय मोनसे गोहोगोरा बेफ्रुनाय जाथायाव खमैबो सा 32 मावफारियाफोरा अबथिरायै जिउ खहा जादों। बे गिख्रंथाव बेफ्रुनायनि उनाव खैला खनिनि सिङाव खोमसियाव सा 10 मावफारियाफोरा थाबथानानै थानायनिबो सन्देह खालामनाय जादों। सुलुंनि गेजेरजों मिथिहोनाय बादिब्ला खैला खनि सिं बाहागोआव मिथेन गेस जमा जानायनि थाखाय बे गिख्रंथाव बेफ्रुनाय जाथाया जादों। बे गिख्रंथाव बेफ्रुनाय जाथाय जानाय समाव खैला खनिनि सिङाव खमैबो सा 40नि बांसिन मावफारियाफोरा खामानि मावबाय थादोंमोन। बे गिख्रंथाव बेफ्रुनायाव जिउ गोमानाय सुबुंफोरखौ पाकिस्ताननि सानजा सोनाब सिमानि खैबर पख्तुनख्वा प्रदेशनि सांला जिल्लानि थागिरि होननानै सिनायथिनो हादों। जाथाय जानायनि उनाव रैखाथि हान्जाया नायबिजिरनायखौ जागायनानै गिबियाव सा 7नि गोथैखौ बोखांनो हादों आरो उननि समाव सा 25नि गोथै देहाखौ बोखांनो हाबावो। बेजों लोगोसे आद्रा थाबावनाय सा 10 थाबथानानै थानाय मावफारियाफोरखौ गोथाङै बोखांनो हानाय जादोंब्लाबो थैनायनि अनजिमाखौ बांबावनो हागौ होननानैबो सन्देह खालामनाय जादों। गुवाहाटी नोगोरमानि दिसपुर पुलिसआ 3 सिखावफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय सिखावफोरनि मुङा जाबाय ससलनि बिक्रम बर', 6 माइलनि राहुल स्वर्गियारि आरो दारका नोगोरनि बिस्वजित राय। बिसोरनिफ्राय पुलिसआ सिग्रोमनानै खमैबो 80,000 रांखौ बोखांनो हादों। बेनि अनगायैबो बरपेटानि मन्दिया आउटपस्टनि पुलिसआबो 2 सिखावखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय सिखावफ्रा जाबाय फारियै आइनुद्दिन आली आरो गुबुन सासेखौ जाहांगीर आलम होननानै सिनायथि होदों। बिसोरनिफ्राय खावनाय इ-रिक्सा, बेटारि, मोनसे इ-रिक्सा कन्ट्रलार आरो मोनसे चार्जारबो मोननो हादों पुलिसआ। थांनाय 28 जुलाइयाव रायमना नेशनेल पार्कआव दंफां दाननायनि सन्देहआव हाग्रा बिफाननि गुलियाव थैनाय फुंखा बसुमतारीनि थैनाय जाथायखौ लानानै न्याय मोननांगौनि थाखाय UPPLनि मोनसे हान्जाया कक्राझार जिल्लानि बेंगिरिनि गेजेरजों गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम गांसे गोसोखां बिलाइ गथायदों। मख'नो गोनांदि थांनाय 28 जुलाइनि बेलासिनि 3 रिंगासो समनिफ्राय फुंखा बसुमतारीया न'निफ्राय गोमानानै दंमोन आरो बिथाङा बे न'आव गैयै समाव हाग्रायाव हाबफैदोंमोन आरो बे समावनो आथियाबारि फरेस्ट आउटपस्टनि फरेस्ट गार्डफोरजों मोगा-मोगि जानायाव फुंखा बसुमतारीखौ हमनाय जादोंमोन। नाथाय 29 जुलाइयाव भारत-भुटान हादोरनाङारि सिमाजों लोगोसे गसुगाव हाग्रा खोन्दोनि बेन्दोंआव रायमना हाग्रा ओनसोलनि सिङाव सरलपारा पिकनिक स्पटनि सोनाब फारसे थानाय हाग्रा ओनसोलनिफ्राय फुंखा बसुमतारीनि गोथै सह'खौ बोखांनो हानाय जादोंमोन। जाथाय जानायखौ लानानै ओनसोलाव मोनसे दुंहाव थासारियाबो सोमजिदोंमोन आरो बे जाथायखौनो लानानै बेनि सायाव गोख्रों नायबिजिरनाया जानांगौनि थाखाय UPPL दोलोनिफ्राय गोसोखां बिलाइखौ गथायनाय जायो। आसाम बंग सिमानि सागलियायाव खमैबो मा 37 खावनाय मोसौफोरखौ पुलिसआ हमनो हादों। पुलिसआ मिथिहोनाय बादिब्ला ट्राक गारिनि सा बाहागोआव गुबुन मुवाजों खोबथेनानै सन्देह खालामजाथावै बायदि मोसौफोरखौ दैखांनानै लाबोदोंमोन। हमजानाय 2 सुबुंखौ ट्राक ड्राइभार माजिदुल इस्लाम आरो गुबुन सासेखौ रफिकुल आली होननानै सिनायथि होदों। 17 नं माहारियारि राजा लामाजों बङाइगाव फारसे फैबाय थानाय समावनो पुलिसआ सिग्रोमनायखौ जागायदोंमोन आरो बे सिग्रोमनायनि गेजेरजों बेफोर गोबां खावनाय मोसौफोरखौ पुलिसआ हमनो हादों।
दुलाराय बर' फरायसा आफादा मैयानि सानाव रङियानि टाउन हलाव मोनसे गोनांथार सावराय जथुमेल बानजायदों। बे सावराय जथुमेलनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय सुबुं सानखो 2027आव बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनाय आरो आथिखालनि गुबुन गुबुन गोनां आयदाफोरनि सायावबो सावरायनाय जादों होननानै मिन्थिहोदों। कार्बि आंलं जिल्लानि हावराघाट नोगोरनि थागिरि एबा खन्थाइगिरि फोरोंगिरि बिद्याराम सिंनारनि न'आव खमैबो सा 4-5 दाखाथिनि हानजाया ग्रिल आरो दरजा सिफायनानै गोबां बिबांनि मुवा बेसादफोरखौ खावनानै लांदों। नखरनि सुबुंफोरा मिथिहोनाय बादिब्ला दाखाथिनि हानजाया हरनि उन्दुफुबाय थानाय समावनो नखरनि सोद्रोमाफोरखौ गाग्लोबनानै फोरोंगिरिनि न'निफ्राय गंथाम मबाइल, सनानि चेन, आस्थाम, नोगोद रां आरो गोबां बेसेन गोसा मुवा बेसादजों लोगोसे गंसे साखा खबब्रै गारि मारुति स्विफ्टखौबो लानानै थांदों होननानै मिथिहोदों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।